Hello friends, फरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दायो नायगासिनो दङ बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव दा गोबां डिमान्ड खालामदों BTC इउथ्सफोरा जे आदा मा जाखो BTC साख्रि बिनि सायाव भिडिअ नांसिगौ दा आंबो एक्चुअली नैबे गरम बन्दआवहाय एसे रेस्ट लादोंमोन मानोना गोबांथार बाथ्रा दं नालाय जे टेटखौबो बुंखादों जे गरम बन्दआवहाय जेबो खामानि जानाय नङा एबा जुलाइ दानावहाय दा फैनानै दिनै जुलाइ दाना लास्ट जोब्बाय आरो गाबोननिफ्राय जागायबाय आगस्ट दान दा BTC Gr-3 Gr-4 सायाव जों कभार खालामगोन आरो टेटनि सायावबो जों कभार खालामगोन मानोना गाबोननिफ्राय स्कुला खुलिफिनजोबसिगोन आरो लोगोसे गोदान भेकेन्सि एप्लाइ 2026 आरो BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि रिटेन एग्जामनि सायावबो जोङो कभार खालामगोन बे भिडिअआ एसे गोलाव जागोन बेखायनो नोंथाङा नायजोब अब्ला गासैबो डिटेल्सखौहाय नोंथांमोना मोननो हागोन दा गोबाव खालामा जों थांनो पर्टेलाव दा जों फैबाय फार्स्टआवनो BTC फरेस्टनि सायाव दा जेब्ला CSB चेयारमेना बुंदोंमोन जे दाखालि फिजिकेल टेस्ट पास खालामनाया 23,000नि खाथियाव दङ बिनि गेजेराव सोरबा ग्रेड 1 दङ सोरबा गार्डआव दङ आरो बे मोननैयावबो खायसे एग्जामबो होगोन बेखौ लानानैसो 23,000आ दङ दा बिनि रिटेन एग्जाम जानांगौ दङ ओमफ्राय भाइभा टेस्ट खालामनांगौ दङ दा CSB चेयारमेना बुंनाय बादिबा 7 डेजनि गेजेरावनो फिजिकेल टेस्टनि जिनोखि रिजाल्ट बेखौ होगोन आरो लोगोसे एग्जामखौ लागोन अब्ला जों मिथिबाय आगस्ट दानाव एग्जाम लानाय चान्सआ दङ जुदि आगस्ट दानाव एग्जाम लायोबा बबे डेटआव लाथावगौ जों बेखौ दा केलेन्डाराव नायनो थ' दायो जों फैबाय केलेन्डाराव आरो बिनिफ्राय नैबे जाहैबाय रेड कालारा सानडे गासैबो एग्जामानो सानडेआव जागोन बेखायनो सानडेआव जों हमना लानो हायो नैबे सेकेन्ड सानडेआवथ' जाखाला बिनिफ्राय 9आवबो जानाय चान्सआ गैया मानोना फिजिकेल टेस्टनि रिजाल्टखौ होआखै नालाय दा फिजिकेल टेस्टनि रिजाल्टआ नैबे फार्स्ट सप्तायाव होगोन अब्ला स' बे एग्जामा जानाय चान्सआ 16 नङाबा 23 नङाबा 30 बे मोनथाम डेट सानडे खालि एग्जाम कन्डाक्ट खालामनाया चान्स दङ बेनो जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ जायफ्रा फिजिकेल टेस्ट पास खालामदोंमोन रेडि जादो 16, 23 बेनिफ्राय 30 आगस्टआव एग्जाम जानाय चान्सआ दंसै दानि फैबाय टेटनि सायाव दा गरम बन्दआ जोब्बाय दिनैनिफ्राय आरो बिनिफ्राय गाबोननिफ्राय स्कुला खुलिफिनजोबसिगोन बेनो जाबाय LP स्कुलनिफ्राय लानानै जेसेबांनाखि दङ दा बे 984 भेकेन्सिनि रिजाल्टआ माब्ला मोनगोन मेरिट लिस्टआ दासिमबो BTC सरकारा बेखौ होनो हायाखै डेट फिक्सखौ आरो बुंदोंखि माने जिनोखि डिपार्टमेन्टनिफ्राय बा हयथ' EMआ बुंनाय बादिब्ला कर्ट केस नांना दङ नाथाय कर्ट केसनि दासिमबो स्टे अर्डारखौ रावबो मेगनजों नुनो मोनाखै दा बेखायनो रावबो स्टुडेन्टसा बेखौ माने फोथायाखै बा ट्रास्ट खालामाखै जे थगायदो नामा होननानै गोबांथार कमेन्ट सेक्सनाव फैगासिनो दङ एक्चुअलि स्टे अर्डार थाबा जों बयबो ट्रास्ट खालामगौमोन दा जियानो जा पारमिसन मोनाखै जानांगौ गोजौ लेभेलनिफ्राय आसामनिफ्राय दा बेखायनो होनो हायाखै मानोना एक्चुअलि एडुकेसन सेक्टरावबो 70,000 पस्ट दंखायो गासैखौबो लानानै बेनिखायनो आसामाव मोनसे टिम खालामदों स्पेशल टास्क फर्स बिथांमोना खामानि मावगासिनो दा बिथांमोना माखासे रिपर्टखौ बासो अर्डारखौ मोननानै बिनि रिजाल्टफोरखौ बा भेकेन्सिखौ होनो हायो स' बेखायनो पारमिसनखौ मोनाखै जानांगौ BTCआ दा जियानो जा आगस्ट दानावहाय मोननाय चान्सआ दङ पारमिसनखौहाय ओमफ्राय रिजाल्टखौ होनाय चान्सआ दङ जुदि रिजाल्ट होयोबा लास्ट सप्ताथिं होनो हागौ आरो जुदि रिजाल्टखौ होआबा गोबां जोंनि बर' मिडियामनि थाखाय खहा दंसै मानोना मोनसे नटिस फैदों कि माने मार्च आप खालामनायनि नैबे कार्बि आंलंनिफ्राय बेनिफ्राय BTCआवहाय जेसेबांनाखि स्कुल दङ जेराव 30 स्टुडेन्ट्सनि खम दङ बेखौहाय माने खाथिनि स्कुलजोंहाय सरजाबनाय बा मार्च आप खालामनाय नटिसआ फैदोंमोन दा बेखौहाय दाखालि BTCनिफ्राय प्रेस मिट होनाय बायदिबा बुंदों कि माने BTCआ गावहानो मोनसे पलिसि खालामनाय होनना बुंदों 6 शेड्युलावहाय आसामनि गोसोबादि जाया होननानै बुंदों दा बेखौ नायोबा मार्च आप जायाबो जानो हागौ नाथाय स्टुडेन्टसा हले खमायलांगासिनो दं बहाबा स्कुलावहाय 10 बहाबा 0, 9 बा बहाबा 15 बहाबा 25 गाहाम डाटाया सफैदों दा बेखौ नायोबा गोबां जोंनि थाखाय खहा दङ एन्ड बेनिफ्राय बेखौहाय जुदि फिलआप खालामनोबा जोंनोहाय 984 भेकेन्सिनि टिचारखौहाय थाब होनांगोन जेब्ला मास्टार थायो अब्लासो पेरेन्टसफ्रा स्टुडेन्टसखौहाय LP स्कुलाव सोनो टारगेट लागोन दा बेखाय सरकारा बुजिनांगोन आरो एसेबांनो डिले खालामो एसेबांनो जोंनि थाखाय खहा दङ दा आसा खालामो जाहाथे BTC सरकारा थाबैनो बुजिनानै जाहाथे एपइन्टमेन्टखौ होयो आरो लोगोसे नेक्स्ट लेभेलाव आरोबाव गोदान भेकेन्सि होयो GT दा बेखौ बेयावनो फोजोबथ'बाय नेक्स्टआव स्टेप बाय स्टेप भिडिअ लाबावगोन स्पेशेल डाइरेक्ट कन्टेन्ट दा जों मिक्सआप खालामदों बावहाय मानोना दिनैनिफ्राय जागायसिगोन BTC साख्रिनि कन्टेन्टआ एन्ड बेनिफ्राय जों थांसै दायो लास्टआव ग्रेड 3 बेनिफ्राय ग्रेड 4 नि सायाव थ' दायो जों फैबाय BTCनि ग्रेड 3 ग्रेड 4 नि सायाव आरो गोदान भेकेन्सिनि सायाव दा ग्रेड 3 पेन्डिं थानाय आरो ग्रेड 4 पेन्डिं थानाय केन्सेलआ दासिमबो अफिसियेलि जायाखै
दा बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ अफिसियेलि केन्सेल खालामनो हायाखै एबा खालामनो हानाय नङा जुदि खालामोबा गोबां इउथ्सफोरा माने जावरिखांगोन दा बेथ' सियरखा मानोना एसेबां खस्थ' एग्जाम होनानै एप्लाइ खालामनानै फैदों आरो रिटेननि रिजाल्ट ओंखारबाय डिग्री लेभेला HSनिया ओंखारथ'वाखै टेकनिकेल आरो नन टेकनिकेला आरो ग्रेड 4 आबो बाइबा टेस्टआ जोबखाजोब्बाय दा बेफोरखौ जेनोखि स्ट्रागल खालामबोनाय जेसेबांनाखि एग्जाम होदों थ' बिथांमोना ओरैनो जिरायना थानाय नङा जेब्ला केन्सेल खालामो आरो केन्सेल खालामनायनि जेबो जाहोना गैथ'वा मानो होनबा जेबो प्रुफ जायाखै इलिगेल होननानै मानोना रिजाल्टआनो दासिमबो फाइनाल लिस्टआ ओंखाराखै दा बेखौ नोजोर बोनानै गोबांथार कमेन्ट सेक्सनाव फैदोंखि माने माब्ला प्रसेस जागोन बिनि बागै एबा गोदान भेकेन्सिया फैगोन नामा दा सोरबा बुंदों 5000 गोदान भेकेन्सिया फैगोन होननानै दा बे बेसेबां सैथो बेखौ बुङोब्ला जेनाखि थांनाय बाराव जि डिपार्टमेन्ट्सआव साख्रि फैदोंमोन बिनि अनगा एक्साइसआव गैयामोन आरो स्पर्ट्सआव गैयामोन आरो मोननैसो डिपार्टमेन्टआव गैयामोन जानांगौ दा बेखौ नायबानो बे एक्साइसआव फैनाय चान्सआ दङ गोदान भेकेन्सि बेनिफ्राय स्पर्ट्सआव फैनाय चान्सआ दङ आरो दा आई होप बियो फैथों जेबो नङा नाथाय जेनाखि पेन्डिं थानाय ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 माखासे डिपार्टमेन्टनि प्रसेसआ जानांगोन दा ओरैबो साननो हागौ खायसे निउ पस्टआ 5000आ फैगोन नामा दा नाय बे केन्सेल जेगौमानि गोदान भेकेन्सिखौ सरकारा होनो हाया आरो गोदान भेकेन्सि होबाथाय सानदोंखि माने फुरानाया गैला अके नाथाय बिथांमोना बेखौ सरकारा एसे साननांगोन आरो सानगोनबो जानांगौ दा बिथांमोना प्रसेसआव लासैनो खालामगोन दा गोबां बिजि CSBआबो दा बेखायनो नेक्स्ट लेभेलाव गोदान बिनि सायाव कन्टेन्ट लाबोगोन आं जास्ट ओभारअल खालामबाय दासिमबो ग्रेड 3 ग्रेड 4आ केन्सेल जायाखै आरो केन्सेल खालामनो इजि नङा आरो केन्सेल खालामबा इउथ्सआ बेखौ इजियाव हगारनाय नङा मानोना गोबां प्रब्लेम्सबो जानो हागौ खारन एसेबांनाखि खस्थ' खालामनाय एग्जाम होनायखौ जाहाथे रिप्रसेस खालामाबा एक्चुअलि जास्ट मोनसे CSBनिफ्राय माने क्लेरिफिकेसन होआबा बेखौहाय माने एसे कनफिउसाव थाबाय थागोन एन्ड नेक्स्टआव बेनि बागै मोजाङै सावरायनोसै